नों ओरैबायदि समायना जे नोंखौ नुयोब्ला बयबो सेंग्राफोरा बुंगोन नाइस आरो आं बुंगोन नोंखौ I really love you। नों आंखौ मोजां मोनोब्ला मोजां मोनो बुंखा, नों आंखौ मोजां मोनोब्ला मोजां मोनो बुंखा, आरो जुदि मोजां मोनाब्ला निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल, कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी। भाग मदरचोद। दानि जुगावबो ओरैबायदि जाम्बा मानसि दं जेरै आं जाय दासिमबो गावनि गार्लफ्रेन्डखौ किस खालामनो मोनफेराखै। ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है तू आगे तुमने हमारी कुछ भाई